बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। गिबिनि आपडेटआव दङ फैगौ 26 खालार खालि भारत बन्द'जों लोगोसे साका बन्द' फोसावदों। हादराव 2021 मायथाइनि बाजेट सेसननि उनाव गोबां मुवा बेसादजों लोगोसे पेट्रल डिजेलनि बेसेन बांनायखौ नोजोर होनानै कन्फेडारेशन अफ अल इन्डिया ट्रेडार्सआ फैगौ 26 खालाराव भारत बन्द' फोसावनाय जादों। कन्फेडारेशन अफ अल इन्डिया ट्रेडार्सआ सुले दाननि 26 खालाराव भारत बन्द' फोसावनायजों लोगोसे पेट्रल डिजेलनि बेसेनखौ समान बिबांनि बेसेन खालामना होनो हादरनि 40 लाख ट्राक सालायगिरिफोरा साका बन्द' फोसावदों। मख'नो गोनांदि भारतनि गासै रायजोआव फैगौ 26 फेब्रुआरि खालाराव लामा सामा गला दखान स्कुल कलेज अफिस आदालत गासै रायजोआवनो भारत बन्द'आ गोहोम गोग्लैगोन। नैथियाव दङ राज्य सभानि बारग' एमपि बिस्वजित दैमारिया फिन राज्य सभायाव सायख'जाबाय। लांदां जानानै थानाय राज्य सभानि मासिखौ फिन बिस्वजित दैमारिया मोनफिनबाय। आसामनिफ्राय बिजेपिनि अनगायै गुबुन बेरेखा दोलोनि बिजाथि गैयैलाय फिन राज्य सभानि मासि मोनफिनबाय बिस्वजित दैमारिया। मख'नो गोनांदि थांनाय समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाजों थानाय समाव बिथाङानो बे मासियाव दंमोन। जेब्ला बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय रिजाइन होदोंमोन बै समाव राज्य सभानिफ्राय बिथाङा रिजाइन लाफादोंमोन। दा बिथाङा बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय राज्य सभानि एमपिखौ मोननो हाफिनबाय। थामथियाव दङ BTRनि फरायसाफोरनि जिउ खुंनाय राहानि नायबिजिरनाय हाबाफारियाव गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बाहागो लादों। दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि जारागुरि गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जिल्ला सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव BTRनि सिङाव थानाय फरायसाफोरनि जिउ खुंनाय राहानि नायबिजिरनाय मुंनि मोनसे हाबाफारि जानानै थाङो। बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। फरायसाफोरनि जिउ खुंनाय राहानि गोबां बेसेन गोसा खोथाफोरखौ बिथाङा फरायसाफोरनो फोरोंलाङो। लोगोसे माबोरै सासे फरायसाया जाफुंसार जानो हायो बिनि सायावबो बिबुंथि लाखियो। ब्रैथियाव दङ चिरां जिल्लायाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। चिरां जिल्ला बिजनी महकुमानि सिङाव थानाय बल्लामगुरि बाजाराव हरखाबै अर खामनायाव मोनद' नखरनि न' बां मुवा बेसाद बाइक आरो फिसिग्रा जिब जुनार खामग्लिनानै सेवहांगार जालाङो। बे मोनद' नखरनि खमैबो 30 लाख रांनिबो बांसिन खहा जायो। अर जोंखांनायनि जाहोनखौ दासिमबो मोजाङै मिथिनो मोननाय जायाखै। मख'नो गोनांदि बे जाथाय जानायनि उनाव बिजनी बिजेपि दोलोनि लाइमोन दैदेनगिरि अरुप कुमार नाथआ जायगायाव सौहैनानै खौरां लायो आरो अर खामनाय जाथायाव खहा जानाय नखरफोरनो राङारि अनसुंथाइ होगोन होननानै बिथाङा फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।